क'कराझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आरएनबि देहा फाहामसालिखौ दिनै नायगिदिंफैदों बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम अरुप कुमार दे बिथाङा। देहा फाहामसालियाव गिदिं गिदिं मोनफ्रोमबो cabin, emergency ward, clinical room, laboratory आरो भेक्सिनेसन रुमफोरखौ नायगिदिंनायजों लोगोसे देहा फाहामगिरिफोरजोंबो सावरायनानै गुबुन गुबुन बाहागोफोरनि सायाव मिथिनानै लायो आरो मोजाङै नोजोर होनानै खामानि मावलांनो आरो हेफाजाब होलायनोबो खावलायो बिथाङा। रायजो राजाफोरनि फारसेबो माखासे गोनांथार खोथाखौ बुंथियो। खौरां दैथायदों सनाराम मुसाहारि, गसाइगाव। देहा फाहामसालिखौ नायफैनानै माबायदि मोनदों? आं एसे गाज्रि मोनदों। माबा जोंना सरकार जानानै लोगो लोगो, गोदान सरकार जानानै लोगो लोगो माबा इएमफोरा गावनि गावनि डिपार्टमेन्ट मोनदों। आं आंनि आखायाव हेल्थ डिपार्टमेन्ट मोनखाबाय। ओमफ्राय आं गुबुन गुबुन जायगायाव थांगासिनो, not only Kokrajhar, Chirang, Baksa, Udalguri, मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं थांगासिनो। ओमफ्राय आं नायगासिनो मा मा प्रब्लेम दं। दिनै फैनानै गावनि मेगनजों नुदों जे माबा माने गोबां खामानि दङ बेहायनो मावनायनि। ओमफ्राय बे मेल वार्ड, फिमेल वार्ड, लोगोसे माबा डक्टर चेम्बार, बेबायदि खामानिखौ माने विदिन भेरि सर्ट टाइम खामानि मावनांगोन। आरो मेन पावारनि एसे प्रब्लेम दं। मेन पावारनि प्रब्लेमा माखासेखौ माने within few days, few month man पावार प्रब्लेमखौ सल्भ হৈ যাব। আৰু माबा आरो मोनसे गोनां खोथा आं बुंनो नागिरदों जे माबा बेहायनो एसे उल्था फाल्था दङ, एसे उल्था फाल्था दङ। बे उल्था फाल्थाखौ भेरि सुन क्लियार खालामनांगोन। गावनि गावनि माने स्टाइलाव खामानि सोलियो, ओंखायनो गावनि गावनि स्टाइलाव खामानि सोलिया, खुनु डाक्टारनि কথা जों मानिया खुन माने। आरो माबा डक्टर आरो पेसेन्टजों एसे माने कमिउनिकेसन गेप दङ। गोबां पेसेन्ट ओरैबायदि दं जे माबा गिदिर आसा लानानै डक्टरनाव फैयो, लोमजादों, गिदिर लोमजादों, ओमफ्राय डक्टरा बिथांमोना जों गाज्रि सम्पर्क खालायो, गाज्रि बिहेभ खालायो। ओंखायनो नेक्स्टआव माने गाबोननिफ्राय जाहाथे डक्टर माने पेसेन्टफोरजों जाहाथे मोजां सम्पर्क खालायो, मोजां सम्पर्क लाखियो आरो मोजां ट्रिटमेन्ट खालायो, बिदिखौ सिन्था खालामो। ओरैनो बे समाव साब सेन्टारफोराव जे मेडिसिनफोर थाया, बिनि खार'ना मा सार? जे गामि गामि जे साब सेन्टारफोर दङ, नाथाय बेफोरो खुनु इमप्लिमेन्टेसन जायाखै, मेडिसिन मोनसेबो मोननो थाङा, बेफोरनि खार'ना मा? ओरैबायदि गोबां साब सेन्टार दं बिटिसिनि गेजेराव गोबां साब सेन्टार दं। ओमफ्राय डिसपेन्सारि दङ, खिन्थु साब सेन्टार बादि नङा। गामियाव जों थाङोबा साब सेन्टार मोनो, खिन्थु साब सेन्टाराव खुनु रावबो गैया, डक्टरबो गैया, नार्सबो गैया, ओरैनो बिल्डिं दङ। मा जादों? मानोना कन्ट्रेक्टरफोरा गावनि गावनि स्टाइलाव साब सेन्टार, बेहायनो साब सेन्टार नांगौ, एस्टिमेट सेंसन खालामबाय, जाबाय। खिन्थु डक्टर थागोन ना थाया, गाबोन थागोन ना थाया, बिदिखौ खिन्थु सिन्था खालाया। ओंखायनो जेसेबां साब सेन्टार दङ, डक्टर गैया, नार्स गैया, ओमफ्राय मुलि गैया, बेबायदि साब सेन्टारावबो जों सिन्था खालायगासिनो दङ। आं नोंथांमोननि खाथियाव दा बुंगासिनो, रायजोफोर जेबो सिन्था खालामनाङा। आं माने गावनि एकदम सास्थ' आरो गावनि सेबा साननानै आं ओंखारबाय। आरो नोंसोर नायबाय था, आं एक बोसोरनि गेजेराव आं हेल्थ डिपार्टमेन्टनो मा खालामो मा खालामा, नोंथांमोना एक बोसोरनि उनाव नायनो हागोन।